खुवायानो फुरा जेबो नुनो नागिरला गाइस आदसा जिखुनु दे गुड मर्निं गाइस नोंथांमोननि बयनिसिमबो मागो दमासि आंनि मोनसे गोदानै फैफिननाय भिडिअ'आव फिन खेमसेबाव नैबे दै जिंनिफ्राय ओरै खुवा खुला जोबनाय ओरै बिनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनाय थाग्रोबाय मानो होनबा जों दिनैहाय मागो दमासिनि पिकनिक जागोन आरोना जाहैनायाथ' दा बै दुब्लि बारियावसो जाहैगोन ना गाइसमोन ओमफ्रायहाय नैबेयावहाय बादा लुनो नागिरदों नै ओरै बादा लुनो नागिरदों बादा दा मोनायावहाय फुरा बेयाव उन्दुला फैनांगोन आरो ना मोसारला फैनांगोन ओमफ्राय अमाया लाबोखाबाय नै जोंना गोदागासिनो आसोलफ्रा बै बयलारा बे माबानि जागोन हांनायनि नैबे फुरा एवगोन कफिजों थान्दा थान्दा थान्दायाव बोरै हाबनांगौ जाखोलै फुख्रियाव मा होनोमोनलाय गाइस जोङो फुख्रियावहाय ना बोखांनो फैदों आरोना फुख्रि दंखायो नालाय बेयाव जों बारा लाबोला बिदिनो 17-18 केजिल' लाबोसै जाजोबाबोथ' जानाय नङा ना खालमासिखौथ' जानांगोन ओंखायनो आरो अमा दंजोबखायो नाखौ बारा नांला बिदिनो 17 केजिसो बोखांसै आरोना बा बोखांनो फैदों जों नै दुब्लियावहाय मोनसे फुख्रि गिदिर नायाथ' मेरला दंखायो दा गुसु गुसा हाबनांगौआसो जासिगोन मोननांगौआसो मैयाबो बोखांखायासै बिगुरफ्रा नै दासो नै जे लाखाबाय नै फाइनालि गाइस जोङो फुख्रियावहाय सफैबाय नैबेलाय नायहरनो हागोन नोंसोरो बेसे गुवार ओरैनो बैनिफ्राय ओरैबो नुहुरस'ला खुवाजोंनो ओमफ्राय बैसिम दङ आरोना गुफुरसो नुजोबबाय खुवाजों देखायजोबनो हानाय नंला नोंसिनो गाइस फुख्रिखौ डेन्जार गुवारखा आरोना थान्दायाव बोरै हाबनांगौ जाखो गाइस आंथ' हाबनो हाखाया गुसुआ सुगोरानो जागोन मोदोम साजोबखागोन बर्थन लाग्रा जों ना लाग्रा जोङो जों बथि लाना थांगोन दिनै अ गाइस मोनजानांगौआ नायदो नै बथि बोखांखाबाय बारा जायो आरो 17-18 केजिल' लांगोन जों दिनै रेकेट मासे 3 केजिखा नै बारलिया दं A few minutes later. होमबा गाइस जों ओंखारगासिनो थाबायगासिनो मा होनोमोनलाय दुब्लि फारसे थांनो लकेसनावहाय जों दा बैयावनो थाफैगोन नै दुब्लियाव थांना फैखांनानै नैबे फोथारावनो हर थाफैनाय बुस्थुफ्राथ' संहैजोबबाय लांग्रोखाबाय गासिबो संनायफ्रा जाजोबखाबाय जों फैबाय ओरै फैबाय नै जों माबा दं आरो ओमफ्राय नैबे फाग्लासो मोसानाया दा जास्लायबाय हान्थु लोरोब सोमावनानै होननाया जोंना मोननायजों सहैनायजोंसो खालामखागोन हुदाया गाज्रि खारसिगोना खुनु मावनाय होनाय गैखाया आरोना मोजाङै गोथाव संनानै गोथाव मोजाङै दोनबासो दोनबाय दोनाबा दा उल्थायहैजोबनो साराय बथल फाग्लासो लिडार ना जोङो जों बसना थाबायनांगौआनो दंबावोलै गाइस मेला गोजान दंबावोसो फाग्लानि मा होनो सिख्लाफ्राबो मा होनोमोनलाय खाथिया जों एसे खाथियानो जायो आरोना ज' जानाया नै जों दहाय ना बोखांनाय फुख्रिया नैबेनोमोन ना गाइस बे जोंनि क्लाबनि बियो डेन्जार ना दंखायो मेरला दंबावोलै माहाजोनसो जोंना क्लाबा डेन्जारसो आयौ दैया जादों दोनदोनै बिबारे नों आंनि गोसो देराया नैबे दुब्लि बारियाव सानैजों गोदो आखाइ हमलायनानै फैनाया बावबाय नामा सना नोङो आंहाथ' दाबो गोसोआवनो दं नै बेयाव गासिबो गोमग्रा जोबना गाइसमोन मा होनोमोनलाय बे दाहायसो गोमैगोन थिग जाखाबाय मामोन लाबोखाबाय जोङो 3,000 3,500नि लाबोखाबाय जोङो गोमग्राखौ नै बेखौ बथि बोथोराबो दिनै जा मोजां जानानै होबाय गाइस बा सान्दुं दुङा अखा हाया नायसाय बा खुवायानो दाबो दंबावसो थान्दा जानो मोसानो मोजां जासिगोन आरोना गाइसमोन दुब्लि बारियाव जों दङ नै दा डेन्जार गुवारलै जोंना बे दुब्लि बारिया माइया डेन्जार जाजोबो बेजोंनो ना बैयावनो ना माबा दङ जोंना 45 बिगा दंखायो बैयावनो जोंना जालालै फाइनालि नै पिकनिकनि लकेसनाव सफैबाय जोंना नै माइकआबो गोजौआव खागदावखाबाय नै बे थेलाजों लाबोदों ओमफ्राय नैबे बक्स दङ मोनसे ओमफ्राय नैबेलाय मा लाबोदों मा दं जाखो नैबे माइरं मुरि नैबे बायदिसिना ओमफ्राय मा दं जाखो आयौ थैखाबाय दिनै
ओमफ्राय बेखौ स्लाग बानायजोबगोन जोङो ओमफ्राय नैबेयावहाय मैद्रु बे बथन सिङावलाय मा दं जाखो जेबो गैया ओमफ्राय टमेट' ओमफ्राय नैबे एवखांबाय ए नै बेदरा मोनखांबाय गाइसमोन बा ओमफ्राय नैबेयावहाय ओरै ना एवगासिनो नाया गेब्लेगोनलै मोजाङैयाव ओमफ्राय ओरै दंलाजोबो नै लकेसना जोंना बरियाखा नै मा होनोमोनलाय दै जिं नैबेलाय दै जिं आरामसे जायगाया बेयावनो ओमफ्राय गाइसमोन भिडिअ'आव हाबबायबा जेनेबा भिडिअ'खौ नुखाबायबा चेनेलखौबो एसे साबस्क्राइब बानायला लांदो अननानै ना मा होनो हाबखाबाय जेखन भिडिअ'आव होमबालाय साबस्क्राइब बानायला लानानै थांबानो जाबायना जेबो नङा साबस्क्राइब बानायनानैबो जेबो लस गैया होलाङा बायबानो जाबाय थुला लांल'लै जेबो नङा थुलानानै दोनलांल' आरो कमेन्ट हरसिलाबायनानै दोन जिखुनु दे जिरायजोबदो गासिबो लाइन जिरायद' गासिबो जोंना जानाया आवरायजेनबायानो गाइसमोन नै गासिबो हालि जिरायजोब्बाय बांसिनानो नुदों लकेल प्लेयार जोब गाइसमोन नैबेल' नै बे सालाननि प्लेयार नैबेबो लकेल प्लेयार आरो नै बिसोरबो गासिबो लकेल प्लेयार जोब नैबेथ' ड्रामसो दंखायो नै ओरै लकेल प्लेयार जोब बेबो लकेल प्लेयार नैबे चाइनिस प्लेयार ओमफ्राय नैबेबो चाइनिस प्लेयारसो नैबेबो चाइनिस बिसोरजों खोथा गैया बेयाव मोसौ नागिरफैदोंमोनलां आं मोसौ मोनाखिसै फाग्ला बे पिकनिक जानायाव मोसौ थायो सनदेरग्रा हुदा दंखायो फाग्ला बियो जेरावबो सन्देरखायो बियो जाबानो मोसौ नागिरला फैफ्लालायबाय हागोन ना हाला जाखो मोसानो इसे दावखोआखै हायो बोर जाखो दाबो हाया बोर जाखो गोदौ दावबो दावखोआ आइयो बथलानो गैला खालि जाबायनो जोंना गैला होमबा गासिमोन जोंना जानाया एसे गेजेर नांबाय आरोना मा होनोमोनलाय एसे जाजोब्बायानो नै बारा टाइम गैला बिनिफ्राय एसे दोरोद नांगौआ मा होनोमोनलाय एसे बयबो एसे मिटाराव दावखोजोबखाबाय एसे बाज्ल'नांसिगोन आरोना संग्रा खावग्रा नालाय जोंखौबो एसे चान्स होनांगोन जानो लोंनोबो जोंहाबो जानो लोंनो चान्स मोनथ'वाखै नालाय ओंखायनो जोंखौबो एसे चान्स होनांगोन मोनग्रोदो नोंसोरो बेखौ माने जौ द्रामखौ बायथा दैयाव गाहरोबा जों बहा मोनलोंगोन गारहरदों होमबा गासिबो दमासिनि नामावहाय जादो इन्जय खालामदो मोसादो एसे मा होनोमोनलाय बोथोरनि बियो खेबसे जाहैबाय ना मा होनो जादो लोंदो इन्जय खालामदो आरामै थादो माथो I'm